बे जाहैबाय बर'नि रायजो जानायनि मोनसे नुथाय। नैबे जाय फार्स्टआव दं माइहुं दङ, मोसौ गलि, ओमफ्राय बैयो दाउ गग्रा, अमा गग्रा, नैबे थालिर बिफां, हासुग्रा आरो ओरै सिङाव दिन्थिलांसै। नैबेयाव खल दङ, नैबेयाव बायदिसिना थोरसि सुग्रा, नैबे जाहैबाय बन दोनग्रा। नैबे मा बे आदै बेखौ मा होनोमोनलाय? दाउ गग्रा बियो। ए सिङाव बोरमा गग्रा ओइलाय। ओमफ्राय नैबेयाव ओंखाम संग्रा ए सौरा, नैबे सौरा न' बे सौरा दाहोना फुथुग्रा बाव। नैबे खोलाना ओंखाम संग्रा ना? खोलाना ओंखाम संग्रा, खोलानि ओंखाम संग्रा। नैबेयाव जाहैबाय बाथौ माने माव गारजा होग्रा, खेराइ होग्राफोरनि जाहैबाय। नैबे बाख्रि, बाव गासै रोखोमनि आगजुफ्रा थाजोबगोन। मै, सुकेन, जुंगाल, नांगाल, रयना सयना, ओरै खफ्रि सफ्रि गासिबो थाजोबगोन। नैबाव माइ दोनग्रा, माइ दोनग्रा बर'नि मोनसे हारिमु नुथाय जाहैबाय बे रायजो जानायनि। बर'नि गोदोनि रायजो जानायनि न' जाहैबाय बेयो। नैबेखौ मा होनोमोनलाय? औ इसिं अखं खफ्रा बियो। ए नैबे इसिं जाहैबाय ओरैजाय। नैबे खख्रा। नैबे इसिं अखं जाबायब्रा। नैबे फार्स्टआव लोखि दोनग्रा जाहैबाय। बे नैबाव इसिं उन्दुग्रा बाहायबो ना? नैबेवहाय आलासिफोरबो थानो हाबाय नैबेहाय। अबहाय ओमफ्राय हरै मोसौ गलि, अमा गन्द्रा हरैहाय। बेनो जाहैबाय बर'नि गोदोनि रायजो जानायनि मोनसे नुथाय आरो बियो। आरो बेखौ लानांगौ, नैबे जुंगाल सेन खखा बायदि गासिबो आरो माइलि थुनगोन दाहाय खेबजोब्बाय गासिबो। बैयो बिसहरि जाहैबाय, बारिनि जाहैबाय। नैबे मेन जेला बिसहरि होनबा गायगोन, नियम दङ जाहैबाय नालाय।